आच्छा बारु थाइबानि लारु मा होनामोन नों हापां खुगा जिब्लां आंनि फिसालाया फैसा खावदों मानो आंनि फिसालाखौ फैसा सिखाव होननानै बुंनांगौ बेखौनो नोंहा सोंहरफिननो फैबाय आरो नों मा सानदों आंनि फिसालाखौ गैजारोङिनि फिसा बायदि सानदों नामा आं आंनि फिसाखौ मालाबाबो ओंखाम रसा फोनांफेराखै मिथिबाय आल्ला फैसा खावनोनो मा बुंनो सानदों नोङो गैजारोङिनि मानसिफोरा सिखाव जायो खोनासं माहाजोन मानसिफोराबो फैसा खावो बिदि होननानै आङो एमाव राजाखौ डाइरेक्ट फैसा खावदों होननानै थांखियाखै मिथिबाय थांखियाखै आंना हराव फन हरनाया सोरमोन ना मोदायमोन आंना हराव फन हरनानै नोंसालाय एमाव राजा न'आव दंना गैया होनना सोंहरनाया डाइरेक्ट नों आंनि फिसालाखौ सिखाव साजायदोंब्रा सिखाव आं सिखाव साजायाखैहाय आरो सोंनायावलाय माथो जानोखाय मानो होननानै बुङोब्ला जोंहानि बे फिसाजोनि रुमाव आवगायबो हाबफैखांबाय नालाय एमाव राजाया बेनिखायनो एमाव राजा नंगौना नङा साननानैसो सोंहरदों दा माबा दाउट जानानै सोंहरनाया गाज्रि नामा आंथ' डाइरेक्ट एमाव राजा फैसा खावदों होननानै बुङाखैना खोथाखौ जेलाफि फिदिंनाय बायदि फिदिंनाङा डाइरेक्ट नोंनि बुंनायानो जाहैबाय आंनि फिसाला एमाव राजाया फैसा खावदों बेबो थफ्राममोननि नों आंखौ गाज्रि सानो आंनि फिसालाखौबो गाज्रि सानो नङा होमबा एमाव राजा सोंनानै नायनायावलाय माथो थाङो नोंनि आखलानो बोरैबा नालाय नोंनि फिसालाखौबो बोरैबा जागोन सानो आरोहाय नोंनि फिसालाया मोजांबाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय आं नोंखौ फोथायनो हाया मिथिबाय आंखौ फोथायनो हाया बे बेलेग खोथाब्रा आंनि फिसालाखौ सिखाव होनना बुंनाया गाज्रि जादोंब्रा आं नोंनि फिसालाखौ सिखाव होननानै बुङाखै न'आव दङना गैया होननानैसो सोंनो होदोंमोन आं नोंखौ बेखौ आं सिखाव होननानै बुङाखैथ' माथो दावराव दावसि जादोंलै फैसाखौ लानानै आरो बेबो अमा राजाया स्वाद अमा राजाया आंनि बिखुनजोखौसो रायगासिनो माथो आंनि जानो गोनां बिखुनजोखौ माइसे रायबाय थादोंलै नोङो आरो आंखौबो दाखालि लिंहरबादि लिंहरनानै लासिंसिं खालामदोंना बेनिखायनो बे अमा राजाखौनो फाव फान्दायनानै माबा माबि खालामनोसै र' इलेक्सनबो फैगासिनो दङना फैसा बेखौ बिनि न'आव गारना फैनि दगा देखा जायगा आंनि फिसालाया बिराद मोजां सना दादेरनाय रुफा लुदेरनाय खोनाबायना आंनि फिसालाया मोजां जाबाय दिनै आंजों न'आव थाफाग्रा जाबाय नोंनि फिसालायासो आंनि फिसालाखौ जेबो बुंनाङा गावबागाव फिसाला मोजां नालाय मोजाङैनो दोनबाय था आंनि न'आव फैनानै बायदिसिना कमप्लेन होफैनाङा मिथिबाय लाजिदों गन्थङाव दै हाबदों मानो गन्थङाव दै हाबनांगौ जाखो आंना गन्थंनिफ्राय गुंगायसो ओंखारो दै हाबा आंनाव गोनां जायोबा नोंनि खोमायावसो दै लुनानै हरगोन आं आच्छा नों मा सानो आंनि खोमाखौ आङो फाथिनानै होगोन नोंखौ दै लुनो थाखाय दै लु आंनि खोमायाव होननानै नोंनि बे ससमा गाननाय मेगनखौसो ना मालाबा ससमाखौनो बुख्रुबनानै होगोन आं मिथिबाय देलाय बुख्रुबलाय माबायदि बुख्रुबो आंबो ओरैनो हाफां खुगा जिब्लां नङाहाय दखनाया खाफ्रागोन जानजिया खाफ्रागोन खोमायाव दै लुदलानानै होजागोन आंजों आंनि न'आव फैनानै आंखौनो दमहोफैनो लाजिनाय गैया नोंनि फिसालाया मोजां नालाय मोजाङै थाबानो जाबाय मानो आंनि न'आव फैनानै बुंनांगौ आच्छा नोंनि फिसाजोखौ जुदि आं सिखाव होननानै बुङोब्ला नों मा मोनगौमोन मा मोनगौमोन आंथ' नोंनि फिसाजोखौ बुङाखैना नुबायना एमाव राजा नुबाय खुगाया माबायदि बेना माबा बुङो माबा खोनायो नों बेखौ माबोरै बिखुनजो फसायखोब्रा आं दाना बिखुनजो फसायला नोंखौ बिखुनजो फसायनोबो होआखै आंबो एमाव राजा बिफाखौ बिहाव फसायला नोंखौ फसायनोबो होआखै खोनाबाय नोंबो मोजाङै खोनासं नोंखौ आंबो फसाया मा नुखो आंबो नोंसा आइखौ बिखुनजोनो फसायाब्रा आंबो नोंसा आफाखौ बिहावनि थाखाय फसाया आंनोबो नोंखौ नांला दा नों बायदि हिनजावा मेरला नों बायदि हिनजावखौ थांखुथिनि बायदि लाइन एथेबजोबनानै लानो हाबावो आंबो नों बायदि हौवाखौ आखायाव आसान सोनाय बायदि गोदनायाव माला गाननाय बायदि लाइन जाबखो गाननो हायो मिथिबाय नोंखौ रावबो गोसो थोआ माथो जाम्बिनो एसेयावनो गाब्रा नोंखौबो रावबो हिनजाव मोजाङा गोसो थोआ मिथिबाय थङालि बाङालि हौवा साब्रै साबा गोसो थोग्रायासो गोसो थोगोन नोंखौबो आंनि गोसोआ मोजां नालाय आं गाबो नोंनि गोसोआ गाज्रि नालाय नों गाबा अन्थाइ बिखा मानसिया मालाबाबो गाबा आंना अन्थाइबाबो बिराद मोजां अन्थाइ गुरैनि गोसोसो आंना नों बुंबानो मानिगोन नामा नोंहा सोरखौ गोसो थोयो थोबानो जाबाय जोंहा आइखौ जेबो दा बुंफै नोंबो सोरखौ लायो लाबानो जाबायब्रा नोंसाबो आंखौ बदनाम होनाङा आरो आफाखौबो जेबो बुंनाङा नोंसाबो जोंहाखौ जेबो बुंनाङा नोंसाबो जोंहाखौ जेबो बुंनाङा लायला जामायला मालानिफ्राय इसेबां नांलायग्रा जासोखोलै जानोथ'हाय मालानिफ्राय इसेबां नांलायग्रा जाखो दा गोसो थोलायनो गारमारबाय बिसोरलाय आं बादा होबाय थायोमोन ना बिसोरखौ आंनि बुंनायखौ मानिबाय नामासै जोंहानि फावगालियालाय आंबो बेखौनो सानदों आंनि बुंनायखौ एमाव बेटेम मानिबाय खोमा मोजाङानो जाबाय ना हाफां बिसोर सानैया ब्रेकआप जाबाय औहाय अमा राजा मोजाङानो जाबाय दा बायदियाव गोसो थोलायलायाबाथ' आयै ढोल दामै दामैसो मोसागोन आंबो बिराद बारल'खागोनलै अमा राजा जोंहा पार्टि जागोन ना जोंना फिसाजो फिसालाफ्रा ब्रेकआप जालायबा आंबो बे खोथाखौनो बुंनो सानदोंमोनलै हाफां पार्टि होगोन आं होगोन पार्टिखौ आंसो होगोन हाफां आंसो होगोनब्रा नाङा आंसो होगोन पार्टिखौ आंसो होगोनलै नों होनाङा आंसो होगोन आंसो होगोन आंसो होगोन होनबायना बांद्राय बुंबाय थाना बाल अमा राजा रागा जोंलायगोन आं दानो आंबो रागा जोंगोन मानो होनोब्ला आंसो पार्टिखौ होगोन बिदि जायो नामा आंबो होगोन दे होमबा सानसे नों हो
ओमफ्राय सानसे आं होगोन बिदिनो जागोन दे बिदिबाबो आइडिया गाज्रि नङा खोनासं दिनैनिफ्राय नोंबो आंखौ ब्लक खालाम आंबो नोंखौ ब्लक खालामगोन मिथिबाय जागोन दे बेनिफ्राय नों आंखौ नुबानो गोजानाव एरायनानै थाखा आंबो नोंखौ नुबानो गोजानाव एरायना थागोन आच्छा बेटा बेटिफोर रागाया जोंलायबायबा गावबागाव एरायलायदो दे दिनैनिफ्राय नोंथांनि राजाजों आं रायलाया मादै आंबो नोंथांनि फावगालजों दिनैनिफ्राय रायलायला लागाव हामथारबाय लागाव नामा हाफां लागाव माथो लागाव नङाबालाय बैसागुनि माइब्रानि जौ संनानै दोनखानोसै आंहा लोंनांगौ जोंहा ओमफ्राय पार्टिया सोर सासे होग्रोगोन नों ना आं मानोथो एक्सट्रा होबावनोब्रा ज' पार्टि खालामसै नामा बैसागुआव फिसाजो फिसालाफ्रा जोंना ब्रेकआप जालायनायनि नङा होमबा जोंहा बेखौनो जि नांलायना थैबायलै ना हाफां दहाय गारमा हब्राब्रा नांलायनानै आंना गारमानि फिथौ थौआनो सालायलायनानै थादों खेबसे खम नांलायबायलै फिसाला फिसाजोखौ लानानै नङा होमबा सानखादोंमोन आं बिसोरनि मोजां मोननाया बांद्राय गोथौनि नङा होननानै दानि जुगनि गथ'फोरा बेखौ मोजां मोनखांना बेखौ मोजां मोननायसो जायोहाय बेखौ जोंहा जि सिरियास लानानै जि नांलायबायहाय ना अमा राजा दिनै नांलायलायलाहाय मा ओइ नोंखौ नुबानो रागाजों ओंखारोना आङो आंबो मा बुंदों आरो नोंखौ नुबानो रागान थिखिनियावनो दावखोलायनानै थुलुलु थायलायो रागाया थुलुलु थायलायो नामा नोंखौ नुबानो जि रागायानो दावखोखायो ओरैबायदि मोनोना बुनानै बुख्लेजोबनो लुगैलायो नोंखौ आंबो ब्रा दा जोंना फिसाला फिसाजोफोरा ब्रेकआप जाबाय बिराद मोजां मोनथारबायलै आं दे बांद्राय मिनिनाङा नोजोर नांफिनो मिथिबाय थार नंगौथ' आरो दे होमबालाय बैसागुआव लोगो मोनसै ना माइब्रानि माइरं आराम संनानै दोनखादो माने माइब्रानि जौआ ओमफ्राय फैसा सिखावआथ' दुमफावआ जामारबाय आरो दुमफाव मा दुमफाव माबा फैसाया बे थुफ्रामोननि फैसा सिखावआ दुमफावआसो खावदोंनो दुमफावआ फैसा खावदों दुमफावआसो खावदों होननानै ओमफ्राय आं नोंखौ सानखादोंमोन आरोना नों आंखौ रायफैखागोन बखिखागोन होननानै आरोना बिराद मोजां मिथिलै नों आंखौ हाफां माबा मिथिजोबग्रा जाथारबाय आं नोंनि फारसे मा बुंबा मा बुंगोन मा बुंबा मा खालामगोन मा बुंबा मा बुंफिनगोन बेखौ मिथिथारो आं नोंखौ आंबो मिथियोलै थांनाय जोनोमाव नोंजों आंजों हौवा हिनजावसोमोन खोमालै नोंबो मा होनो खम नांलाय बुलायोमोन दां जों सानैया गोदो हौवा हिनजाव समाव आंथ' नोंखौ जि गोदना गाफ्ले बुखायोमोन खोमालै आंथ' नोंखौ बुथारखादोंसो खोमा थुख्रा दानस'नानै नोंना बांद्रायलै मा जाजा सानोब्रा नोंलाय आं सानाखैब्रा थांनाय जोनोमाव बिदिसोमोन खोमा होननानै बुंदों दा बा मानि इसिबां खुसिलै अमा राजा ओइ नारजि दं बैसागुआव माइब्रानि जौ बिदै लोंनो थाखाय रेडि जानानै थाखा एबारबा हले मानबाय होलायगोन नोंखौ मानि खुसियाव हाफाङाव सोंनानै लाबानो जाबाय दे आं फैबाय हाफां मानि इसिबां खुसि जालायखो सानैजोंलाय ओइ नारजि दां खुसिनि बाथ्रायानोहाय माने अमा राजानि फिसालाजों आंनि फिसाजोजों माने जों सानैनि फिसाजोजों ब्रेकआप जाबाय आरोना बेनिनो खुसि जादों जोंहा गोदाव सोरावलै बेखौनो टेनसन जाबाय थायोमोन आंहा अमा राजाखौ आं बिराद बियाय लिंनो बादों आरोना अस्टाइस बासाइसनो आच्छा बेफोरखौ बाद होदो दे देलाय साहा फुदुंलाय नारजि बुदां आं दिनै साहा फुदुङाहाय आं खुसि जाथारदों दिनै मानोबा बेनिखायनो नोंनो साहा फुदुंहैबा नारजि बुदां प्लिज आच्छा बिदिसो जाबाय होमबा देना साहा फुदुंलाय रा होमबा दुगैहैग्रोनि आं फिसाला फिसाजोआ ब्रेकआप जाबाय बिमा बिफायासो नांलायलायदोंमोन फिसाला फिसाजोआसो नांलायना गुद्दा गुदि मिनिनो मोनखादों आं जियानो जादोंला दिनै जि आराम दोंसे स्राय मोसानोसै आं मेथाइ खननानै अमा राजा आंखौ नोंनो बिजामादै नाङाना आंखौ नोङो लाजि फोनांदों आइखौ लिंहरलायनानै आंखौ लिंहरनानै गावनि फिसाजोखौ हरगोन होनना बुंना आंखौ लाजि फोनांनायनि खेत्रखौ आंबो लाफिनगोनब्रा आरे गुन्द्रा होननानै लाजि फोनांजाबाय थायालै जोंहाबो मान दं सनमान दं ओंखाम बोथिसे रानजाखो मा जाखो मान सनमानाथ' बा उदै बुंजासे दंखायो जोंहा बेनिखायनो नोंखौबो आं खिथेर लाफिनगोन फैसा बेखौ न'सेयाव गारनानै फैनोसै आं जाओ गा देखा जाएगा नांगौबा आंनो फैसाखौनो लाया अब्लाबो अमा राजाखौ बरबाद खालामगोन आं मानो होननानै बुङोब्ला आंनि बिखुनजोखौ बियो रायदों इसका तो बदला में लेके ही रहेगा आयै नों जिंगासि नाङा मानो जिंगासिया जानांगौ जाखो दिनैनो आंहा दिल दंथारोमोन दुरलाय एमएलएजों दा आंनि दिला मा जानांगौ जाखो आंहा जेरैबाबो एलबार्टनो थाखाय आंहा वाइन शप बानायनानै होथारनांगौ आयै नों जेबो साननो नाङा दे आं सुटकेसाव ट्रेकार लगायखानानै दोनखादों मा बेलाय ट्रेकिं डिभाइस आयै दा बे सिखावा सुटकेसखौ बेखेवथ'वाखैबा ट्रेकारखौ नुनाय नङा ट्रेकिं डिभाइसखौ दायो चेक खालामबानो मोनथिगोन बे बेगआ बहा दंहैयो सुटकेसा बहा लांदों नंगौ नामा एन्टनियो फिसा औ आयै आं नायनि र' देलाय नायग्रोलाय
सोर सिखावा लानानै थांदों? आंथ' दाबो दुम्फावनि सोरबा लोगोसो सानगासिनो। दुम्फावनाव हाजारबार पुलिसा बुनानै सोंबाय अब्लाबो खोन्थाया। मा जाखो फिसा? सोर लांदों एन्टनिय' आंनि फैसा बेगखौ? आयै फोथायनो नोंबो गोब्राब मोनगोन आयै। देलाय खोन्थालाय सोर लांदों आंनि फैसाखौ? सोर खावदों? अमा राजामोननि न'आवसो दंहैयो। अमा राजा? औ आयै, अमा राजामोननि न'आवसो दंहैयो। फिसालाफोरानो खावना लाङाखैथ'? आरनायाव गैया। सोमोनांथाव बाथ्रा। आइनि फैसाखौ सोर खावनानै लांखो? एमाव राजामोननि न'आवलाय? फैसाया बुरजाथार माथो। फैसाखौ आं थाइसेबो लाथ'वा। अमा राजाखौ फाव फान्दायनानैसो गारगोन आं। बेनिखायनो फैसाखौ बेवहायनो दोननोसै, रावबो नुस'नियावनो। बहा बारग'बावनो एबार अमा राजाया? आइला, बे आफायालाय फैसा बेखौलाय बेवहाय मानो दोनखोब्रा? होद, मोननैसो क्रिम बायनो फैसाखौ मोनसे लानोसै नामाब्रा? ओरैनो फैसा बिबाबो मोनखाया, मोनसे थप खनखां गारगोनलां। एसे बुरजा फैसा? ना लोगोफोर, ओरैनो आंखौ गोसोम गोसोम होननानै बयबो बासियो। दा दाउखाया दाउबो जानायखाय आरो बायदिसिना बुंलायसिगोन नामाब्रा? दाय बुंबा बुंथो ना लोगोफोर, आरो गुफुर जाबावनायनि आङो नैबे फैसाखौ थप खनखांनानै क्रिम बायनोसै ना। मा क्रिम बायबा मोजां जागोनलै खोन्थाहरलाय नोंसोरो? मा सना पाउडार लाबा मोजां जागोन? दे कमेन्ट खालामनानै खोन्था। ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, सेकेन्ड चेनेला दामाका जागासिनो दङ। नोंथांमोना थाबैनो सोरबानि जरानि हाबा नुसिगोन। बेनिखायनो जायफोरा सेकेन्ड चेनेलखौ नायाखै थाबैनो नायदो। नैबे चेनेला जे काहानिया बोराय बुरैफोरनि जालांबाय थासिगोन। नाथाय नोंथांमोना सेंग्रा सिख्लानि काहानि नायनो लुगैदोंबा सेकेन्ड चेनेलाव थां, बिराद मोजां जानानै दं। अब्ला नेवलाया मा फाव फान्दायदों, नेवलानि फाव फान्दायनाया साक्सेस जागोन ना जाया बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। अके बाय।